दिनै भैरबकुंड ब्लक कमिटिनि सिङाव UPPLनि आइजो गांखंनि मोनसे जथुमा जादों बेवहाय जोंनि UPPL सेन्ट्रेल कमिटिया मोनसे बिथोन होदोंमोन जे गासै ब्लकआवनो आइजो गांखंआ 100 आइजोफोरखौ लिंनानै मोनसे इन्टेलेक्चुवेल इन्टारेक्शन फाथिनांगौ आरो बे मथे दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुंड ब्लकआव बे 100 आइजोफोरनि इन्टेलेक्चुवेल मोनसे मिट लानाय जादोंमोन बेवहाय जों रिसर्स पार्सन हिसाबै बुंथिगिरि हिसाबै UPPL आइजो गांखंनि सेन्ट्रेल कमिटिनि बिबानगिरि मुस्रिमा सुशीला छेत्री आरो मुस्रिमा बरगयारि बिथांमोनखौ लिंहरनाय जादोंमोन लोगोसे जोंनि जायगानिनो उदालगुरिनि जायगानिनो सासे मेलेमजिबि आइजो मनालिसा दैमारि बिथांखौ हांख्रायनाय जादोंमोन लोगोसे उदालगुरि जिल्ला लिरगिरि गौतम लिखिका हन्थानि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ लिंनाय जादोंमोन मोनसे मोजां सावरायमेल जालांबाय 100निख्रुइ बांसिन बेयाव आइजोफ्रा नुजाथिफैदों भैरबकुंड ब्लकनि जोबोद गोजोननाय मोनदों जे बेबायदि मोनसे हाबाफारि जानायखाय आरो जायफ्रा बेखौ जोंनि ब्लक कमिटिनि आइजो गांखंआ जोबोद खस्थ' खालामनानै बे आइजोफोरखौ लिंथुमनो हानायखाय बिथांमोनखौ साबायखर होदों आरो आसा खालामदों फैगौ समफ्राव बिथांमोना बेबायदिनो खस्थ' खालामनानैबाबो आइजोफोरखौ ज' बोनथुमनानै आइजोफोरनि गेजेरजों UPPLनि जिखिनि खामानि जिखिनि हाबाफारि बेखौ रायजो राजानि गेजेराव लांगोन आरो रायजो राजानि गेजेराव UPPL सरकारा मा खामानि होदों बेखौ मिथिहोगोन आरो लोगोसे सरकारनिफ्राय जोंनि आइजोफोरा मा मोन्थाय दं मा सुबिदा दं बेखौ मिथिनानै बिथांमोनाबो गाव गावनि मोन्थायखौ दाबि खालामनानै लानो रोंनाय मोनसे परिबेक फैगोन बेनिखायनो बेबायदि हाबाफारि जों सम सम खुंबाय थानांगोन आरो बेखौ दिनै भैरबकुंड ब्लक कमिटि आइजो गांखंखौ आं खावलायदों जे बिथांमोना गामि गामि हाबनानै प्राइमारि कमिटिफोरजों बेबायदिनो सावरायमेल खुङोब्ला बे जोंनि थाखाय जोबोर मोजां जागोन बे राजनितिक गियाननि अनगायैबो जोंनो रांखान्थियारि गियान आरो समाजारि गियान बेफोर गासैबो बाथ्राखौ जोंनि आइजोफ्रा मिथियोब्ला गाव गावनि न'खर गाव गावनि समाज गाव गावनि गामिखौ दैदेननायाव बाहागो लानो हागोन आरो आइजो आरो हौवा मानसि ज'यै समानै बिबान बानोबासो जोंनि समाजफ्रा जोंनि गामिफ्रा जोंनि न'खरफ्रा गोख्रों आरो गोथार जागोन बेनिखायनो बे गासै हाबाफारि बेबायदि गासै थांखिखौ लानो जाहाथे जोंनि आइजो गांखंआ खामानि मावलाङो बेखौ आं लुगैयो राजखान्थि बिथिङाव मोनसे सोंलु बावैसो आगोलाव BPF हान्जानि आइजो गांखंनिया गुमुर बर' सरकारा सरकार नङा होननानै बुंदों सोंखारिदों बेयाव सारा मा सरकारा मा बे जिनिसखौ हयथ' बिथाङा मिथिया बेनिखायनो बुंदों दिनै सरकारनि मा बिबान बेखौ हयथ' बिथाङा मिथिया बेनिखायनो बे बाथ्राफोरखौ बुंदों दिनै रायजो राजाजों सायख'जानानै जि हान्जाया सासननि बिबान लायो बेनो सरकार दिनै बे सरकारा दिनै गावनि दायित्वखौ मावगासिनो दं दिनै लामा सामा बानायगासिनो दं फरायसालि बानायगासिनो दं फोरोंगिरिफोरखौ थिग थाक खालामगासिनो दं बेनि अनगायैबो गामि गामि दै लोंनाय बेबस्था खालामगासिनो दं देहा फाहामसालिखौ फोसाबनो नाजागासिनो दं दिनै आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय राजखान्थियारि गियानजों लोगोसे रांखान्थियारि गोख्रों खालामनो थाखाय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों 25,000 खरि रां होगासिनो दं बेनि अनगायैबो जों आइजोफोरनि गेजेराव मोनसे IT नलेज सोमोन्दै बेखौ इन्टारनेट नलेज मिथिहोनो थाखाय थेंफाख्रि आसननि गेजेरजों जों आइजोफोरनि गेजेराव खामानि मावनो मोनसे बिसिटिआव साफा आइजो एमप्लयमेन्ट जों होनो थांगासिनो दं आरो बेफोरनि गेजेरजों जों आइजोफोरखौ अन्तत इन्टारनेटनि गियान होनो ओंखारदों आरो इन्टारनेट गियान रोङोब्ला जोंनि आइजोफ्रा जोबोर गोख्रों जागोन गोबां खामानि मावनो हागोन बेखिनि खामानिखौ जों मावदों बेखिनि खामानि मावनाय सत्त्वेও बिथाङा जुदि नुवाखैबा बिथाङा हयथ' दंफांनि ससमा लगायदों खोमा बेनिखायनो सरकारा मा मावदों बेखौ नुवाखै जायफ्रा मेगन गुनो गोरों गोरा बिथांमोना मानिगोनां प्रमद बर'नि नेतृत्वनि जि सरकार बे सरकारा मा मावदों मा मावाखै बेसेबां परिबर्तन खालामदों जोंनि समाजाव बेखौ हमदां हादों खिन्थु जायफ्रा साननो रोङा मिथि रोङा नांगोल पार्टिनि जायफोर अन्ध समर्थक बिथांमोना हयथ' आथिखालनि सरकारा मा मावदों बेफोरखौ नुस'वाखै बेनिखायनो खावलायनोसो लुगैदों बिथांमोना जुदि दंफांनि ससमा लगायदोंबा बेखौ खुनानै मोजां नोजोरजों नायथों
अब्लासो दिनै इउ पिपलनि नेतृत्व सरकारा मा मा खामानि मावदों समाजनि मोजांनि थाखाय समाजखौ जौगाखांनो थाखाय अब्ला नुगोन जों सोरनिबा अन्ध समर्थक जानानै मोजां खामानिखौबो मोजां जायाखै होनना बुंनाया बे आसलते गियानि मानसिनि खामानि नङा जों जाया मोजां जादों बेखौ मोजां बुंनांगोन जाया गाज्रि बेखौ गाज्रि बुंनांगोन दिनै इउ पिपलनि नेतृत्व जि सरकार जादों बे सरकार जिफोर खामानि मावदों थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलानि नेतृत्वआव जि सरकार दं बे सरकार मोनसेयाव खामानि मावनो हायाखै बिथांमोना ना लामा सामाखौ मोजां बानायनो हादोंमोन ना रायजो राजाफोरनि दै लोंनायनि बेबस्था खालामनो हादोंमोन ना फरायसाफोरखौ हेफाजाब खालामनो हादोंमोन ना जोंनि फरायसाफोरखौ मेडिकेल कलेजाव फरायनो थाखाय इन्जिनियारिं कलेज फरायनो थाखाय IIT बा NIT फ्राव एडमिसन लानो थाखाय कचिंनि बेबस्था खालामनो हादोंमोन ना UPSC बा APSC परीक्षा होनो थाखाय कचिं होनायनि बेबस्थाखौ खालामदोंमोन बिथांमोना 17 बोसोर बेबायदि खामानिखौ मावनायमोनब्ला हयथ' जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा BTC ओनसोलनिफ्राय हयथ' गोबां IAS अफिसार IPS अफिसार SS अफिसार बेबायदि ओंखारसिगौमोन गोबां इन्जिनियार डक्टर ओंखारसिगौमोन बिथांमोननि समाव जि सासे सानै ओंखारदों बे निजा बबिया नाजानानै मोननायसो बिनि बादै बे सरकारनिफ्राय जेबो हेफाजाब जों मोननाय होनायखौ नुवाखै बेनिखायनो जायफ्रा प्रमद बर' सरकारा सरकार नङा होनदों बिथांमोना सरकारनि नलेज सरकारनि सोमोन्दै जेबो गियान गैया आरो गियान गैयैखौनो बिथांमोना बुङो सार बावैसो आगोल पृथ्वी नारायण देबआ फेरेंगा सारखौ बायदिसिना सोंखारिदों बेनि समाव पृथ्वी नारायणआथ' जेबो पजिशननि मानसि नङा बेनिखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ बिथाङा सासे सुबिदा बायदि दालालसो जायनो फैसा होयो बिनि जानो खोथा बुंग्रासो बेनिखायनो बिथांनि जेबो लकास्टेन्डि ससाइटियाव गैया बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो रज'आ बिथांनि बाथ्राखौ जों गुरुत्त' होआ